खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासैबो बडलेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 14 फेब्रुआरि सनिबारनि फान्जामुथिखौ फरायथिनो लादों आं उदांस्रि मुसाहारिया। फान्जामुथिनि गिबियाव दं मेष राशि। गोसोआव गिखांनाय सोमजिनो हागौ, गिदिर गोरोन्थि हाबा मावफ्लांगोन। बृष राशि। खामानिफोरा मावब्लाबो जोबनाय नङा, गोबां मेंखांनाय मोनगोन। मिथुन राशि। नोंथांनि मावनो लानाय हाबायाव जेंना सोमजिनो हागौ, गोसोखौ दुखु मोनगोन। कर्क राशि। समाजनि मोजां हाबा मावना मोजां मुं गोसारगोन, गोसोआव थुलुंगानाय फैगोन। सिंह राशि। देहाफोराव सानाय सुनाय सोमजिनो हागौ, देहाया गोबां खस्थ' मोनगोन। कन्या राशि। नोंथाङा रांखावरिनि जार्लायाव गोग्लैनो हागौ, साननायजों आगोर मोनै जागोन। तुला राशि। गोथार खामानिफोरखौ मावफुंना लानो हागोन, मोजां सान। वृश्चिक राशि। गोसोनि साननाय हनायखौ बुंथिना लानो हानाय नङा, गोसोआ उसुखुथु जागोन। धनु राशि। देहानि बेराम आजारफोरा गैया जागोन, देहाया मोजां थासारियाव फैफिनगोन। मकर राशि। मोनफानि उनाव मोनफा बिबान लानो गोनां जानो हागौ, जिरायनो सम मोननाय नङा। कुम्भ राशि। सोरजोंबा मोजां सोमोन्दो खानो हागोन, नोंथांनि थाखाय मोजां सान। मीन राशि। गाज्रि लोगोफोरजों लोगो मोनज्लायनो हागौ, गाज्रि लामाजों आगान सुरफ्लांगोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन, बेखौ बडलेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों।